Welcome back to Return Foodies. खुलुमबाय रायजोफोर. दिनैनि आइटेमफोरानो जाहैबाय आलु बाथोन, मैखुनजों दाउ, अमा टमेट' ओमफ्राय ससजों एवनाय, ओमफ्राय बिनि गोदि. सरि रायजोफोर, दिनै संनायखौ देखायनो हायासै. मबाइला चार्ज गैयामोन आंना. ओंखामबोथ' उखैबाय, बेखायनो खेबालासिनो भिडिअ बानायनाय जाबाय. भिडिअ संनायखौ खेबनाय जायासै, गाज्रि दामोनसै नेक्स्ट टाइम. रायजोफोर ओमफ्राय लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो एसे अननानै, भिडिअखौ लास्टसिम नाय. दे भिडिअखौ जागायजेनसै. So I'll start eating, you enjoy watching. Thank you God for the food. बरिया. ससा एसे गोखैखाय गोखै टेस्ट होलायदों, बरिया. आं बिदा सोंदों बेदरखौ, बिदानि थाखाय मोनसे लाइक रायजोफोर.
बेदरा एसे गोरा रायजोफोरजों ना खिन्थु टेस्टआ बिराद गोथाव थेंक इउ रायजोफोर बिराद गोथावमोन